कंग्रेसनि माबा नुदांबाय आखाइ कंग्रेसनि केम्पेनफ्रा बायजाबाय रायजो राजाफोर मैयासो प्रमद बर'नाव हाबनानै 10 कोटी थाखा लानानै सिरि थाबायनो मोनथारजोब्बाय बे गर्जन मुसाहारिया उरुनोदय होनाय नङा रेशन कार्ड दानगोन होनलाबायनानै मानसिफोरखौ दिनै धमकी होनायल' सानसे जानोनो धमकी होनाय रेशन कार्डखौ दाननो हाया रायजो राजाफोर दाननो हाया आं दिनै बुंलांगोन रेशन कार्डखौ मानो दाननो हाया भारत सरकारा मोनसे आइन बानायदों दा राइट टू फुड नङा होमबा कंग्रेसनि दिनाव राइट टू फुड कुनु मानसिया ओंखाम मोनजायाबालानो थैनो मोना उखैनानै थैनो मोना बे ओंखाम गोजाबाबो जानानै थांथारनांगौ नङा होमबा संख्रि बानलु जाना थानांगौ बे ना बेदरा आलदा बाथ्रा दिनै ओंखायनो सरकारा मा खालामदों बै समाव बे राहुल गान्धी मोनहा डक्टर मनमोहन सिंह मोनहा माने खमायाव सासे मानसिनो मासाव 5 केजि माइरं होथारदों आरो मालाय 5 केजि मोनो नङा होमबा डिलारफ्रा एसे एनै दाननानै लायो बे केरिं चार्ज बे आलदा बाथ्रा नङा होमबा थेवबो 5 केजि नोंनि नामाव फैदों नङा 5 केजि फैदों बे रेशन कार्डखौ दाननो हाया माने बे दा बेखौ मा होनदों राइट टू फुडखौ दिनै फान्डामेन्टेल राइट बानायबाय गुदि मोनथाय जायखौ होनो नङा होमबा फान्डामेन्टेल राइट बानायबाय दा बे फान्डामेन्टेल राइटखौ मोनथारनांगौखौ रावबो दाननो हाया सोरबा दानोबा जोंनो खोन्थाहर सोरबा डिलारा दानोबा सोरबा चेयारमेना दानोबा सोरबा समबायनि चेयारमेना दानोबा जोंनो खोन्थाहर रायजो राजाफोर बेखौ जों कर्टआव केस खालामनानै बेखौ जेल जाहोगोन मा अधिकार दं नोंहा बे जाबाय भट होनाया जाबाय इन्टारनेशनेल एडाल्ट फ्रान्सिस नों जायखौ मोजां मोनो बे एडाल्ट फ्रान्सिस माने बैसोगोराफोरनि मोन्थाय बैसोगोरानि मोन्थाय माने 18 बोसोर जाबानो बैसोगोरा होनो थारमाने एडाल्ट फ्रान्सिस जायखौ बुङो 18 बोसोर जाबानो नों मानसि मोजां गाज्रि बेखौ सायख'नो हायो 18 बोसोर जाबानो भारत सरकारा बुंदों हाबा लानो हायो ओंखायनो 18 बोसोराव गावनि गोहोखौ दिनै बाहायनो हायो बिमाबो जानो हायो बिफाबो जानो हायो 18 बोसोर सासे सेंग्रा सिख्लाफ्रा दा ओंखायनो बे एडाल्ट फ्रान्सिस जायनोखि होआ भटआ बे जाबाय गावबागाव बिबेसना सोरबा पलिटिकेल लिडारा फैनानै नोंनि रेशन कार्डखौ दानगोन इउपिपिएलआव थाङाबा बिजेपिआव थाङाबा बेबादि बुंनायनि अधिकार गैया बिदि इट इज द एगेन्स्ट अफ अन दि कन्ट्रेरि अफ माने मडेल कड अफ कन्डाक्ट आरो मालाय बे मडेल कड अफ कन्डाक्टखौ सिफायनायसो बेबायदि भाषण होनो मोना चिफ मिनिस्टाराबो बिदि बुंनो मोना बियो जों बेखौ केस होबा दानो माबानांगोन बे खिन्थु बे दिनै सासे चिफ मिनिस्टार जाबाय हिसाबै आयना खाथिनाय नङा बिनि आखायाव आरो खिन्थु बिहा दाननायनिबो अधिकार गैया मिथिबायना रायजोफोरखौ सिगिनायल' दा ओंखायनो रायजो राजाफ्रा बे अरुनोदय दानजानो गिनाय माबा दानजानो गिनाय अरुनोदयाथ' गाबोन दाननोबो हागौ आसाम सरकारा फैसा गैयाबानो होनायखौ बन्द' खालामगोन नङा होमबा फैसा गैला अरुनोदय होनो हाला माइरंखौनो सेरनैसो बारा होनसै होनना बुंलायगोन मालाबा नङा होमबा माइरंखौनो सेरनैसो बारा लादो बिदि होनलायगोन दिनै आसाम सरकारा गावनो रिनाव दङ दाख्लैसो 1000 कोटी थाखा लन लाबावदों बिनि 1 मास सिगां 5000 कोटी थाखा लन लादों बेबादि लनजों लन बुंगासिनो दङ विश्व बेंक दिनै एसियान डेभेलपमेन्ट बेंक बे बेंकफोरनिफ्राय कोटी थाखा 1000 कोटी थाखा लानानै दा सुख'नो हाला ओंखायनो मा खालामदों आसाम सरकारा दा हानि खाजोनाखौ बारायना होबाय बारायना होआखै होमबा गोदो 10 थाखाल'मोन दा 80 थाखा गाहाम जाबायनो बे बिथा हानि माबाफ्रा खाजोनाफ्रा बिदि जाबाय कारेन्ट बिल बारायना होबाय मुलिनि दामा बारायना होबाय जे कफ सिराप पेरासिटामल टेब्लेटखौ जोङो 10 थाखायाव बायोमोन थरसेयाव दा 20 थाखा जाबाय कफ सिराप 50 थाखायाव 100 थाखा जाबाय क'क्राझार टाउनाव मिउनिसिपाल टेक्सआ बारायबाय जे नङा बोसोराव 5000 होनांगौ 55000 फैबाय बेबादि आरो मालाय बेबादि जाजोब्बाय जोंनि बे माबाफ्रा बे मटर साइकेलनि टेक्स बे नाम्बार बानायनायफ्रा गारिनि नाम्बार बानायनायफ्रा बिनि टेक्सआ दा बारायजोब्बाय दा बे बारायनानैसो सुख'नाय बेबस्थाखौ लादों आरो मालाय बिनि बजाखौ नों आंनावसो बसायना होदों माइरङा दिनै 40 थाखा केजि जाहैबाय जादोंना जायाखै 40 थाखा केजि जाहैबाय दा बेबादिनो बारायदों आरो बारायदों ना फवासेनि दामा दिनै 150 थाखानि बायनांगौ जाया होमबा मानि थाखाय जादों बे रिननि नामाव बजा बे खालि बे आसनि नामाव आसनि होनायनि नामाव दिनै बिदि जागासिनो दङ दा आसनि होलांबाय थायोबा मोनसे समाव मा जागोन देशा थुंग जालांगोन दा दिनै आसाम सरकारा मास्टार मानसिफोरनोनो बेथन होनो हायाखै बे दाख्लै प्रभिन्सियेलाइज खालामनाया 2020आव एलपि मास्टारा 10000ल' मोनो नङा होमबा इमि स्कुलना 14000 हाई स्कुलना 16000 कलेजना 21000ल' मोनो जायनि बेथना 40000निफ्राय आराम्भ जानांगौ दिनै आइजोफोरनो होनो हागोनसै बयनोबो जासिलाङो अरुनोदय आसामाव 1.5 कोटी हिनजावफोर दङ बे 1.5 कोटी हिनजावफोरनो सासेयाव मास मोनसेयाव 1200 होनांगौबा मासाव खय कोटी थाखा थाङो खय कोटी थाखा थाङो खय हाजार कोटी थाखा थाङो दा होला आसामाव डिसिसनबो जायाखै अरुनोदयखौ बारायना होनसै होननानै डिसिसनबो लायाखै लादोंसो लायाखै बबेनिफ्राय होगोन जास्ट बे खालि मा
इलेक्शननि टप ललिपप बेखौ बाहायबाय थादों आरो माने रायजो राजा नोंथांमोन बे ललिपपसो दिनै थांनाय 19आव बुंदोंमोन एमपि इलेक्शनाव बे आसाम सरकारा जाय हाबा जायो बेनो थलासे सना होगोन रावबो मोनाखै मोनदोंसे रावबो मोनाखै बिदिनो थगायनाय आरो दा गोदान फैलायबाय बिफां गायब्लानो 10,000 मोनो बयबो जि मोजां देलाय मालाय सिन्दुर थुदों आसान गानदों नङा होमबा देलायस्रोलायनानै सेन्सारथ' बायनानै फट'गा लाबाय जिअ माबा खालामनानै GPS होलायनानै बिफां गायनाय बे आसामाव थानाय सारा हिनजावफ्रा 1.5 कोटी हिनजावफ्रा बयबो गायजोब्बाय दाना सासेयाव 10,000 कोटीया 1.5 कोटी हिनजावफोरनो होनांगौबा कय हाजार लाख क्रर नांगोन दे सानलाय नोंथाङा सानलाय होनो हायो बे जाबाय ललिपप रायजो राजाफोर ललिपप आरो बेयाव लिरनाय दंबावोसो फिसा हौवा गोनांफ्रा मोना हिनजाव गोनांफ्राल' मोनो फिसा हिनजाव गोनांफ्राल' आरो फिसा 3नि बाराबा ट्राइबेलफ्रा मोना फिसा बुरजाफ्रा दा हरखासै फिसा हौवा गोनां गोजाफ्रा दा हरखासै आरो सिख्लाफ्रा बै गावनि बिएफखौ बुंहरखानांगौनो बयफ्रेन्डफोरखौ ओइ जोंहा देनांहाय संसार जाबा सासेनि बारा खाङा बुजाय हरखानांगौनो बिदि लिरनाय गैया होमबा लिरनाय गैया नाय नंखाय दंजोबा फर्मा दं आंनो मबाइलाव दं दाबो फरायनानै गथि खोन्थानो हायो आङो मिथिबाय दा मा जागोन बिनि गेजेरजों जोंनि ट्राइबेल हिनजावफ्रा फैसा थाइसे नुबानो बिराद लब जायो नालाय 100 थाखाबाबो लब जायो आरो 10,000नि खोथा 10,000नि लबावनो दिनैहाय मा गावनि फिसा खांनायखौ ज्राब गानसै नामा गावनि फिसायखौ बुरखायहरसै नामा बे सासेल' गथ' खांनानै नोंनि भबिष्यतखौ दिनै माबा खालामनो हायो नामा दा बे जेनेरेसनखौ फोजोबनाय ट्राइबेलफोरखौ ध्वंस खालामनाय बे फर्मुलाजोंसो बे फर्मखौ बानायदों रायजो राजाफोर मालाय गोरोंफ्रा मालाय बै बांगालफ्रा गायखायाखै मालाय जा फिसा बुरजा खांनानै मानसिजोंनो बे आसामखौ जोङो दखल खालामलांजों अखमिया मिया हखलर होननाय बायदि खालामदों मालाय नङा होमबा 3 गाहाम 4 गाहाम हिनजाव लादों फिसानो 15 जन 20 जन दं बिसिना नङा बिदि होमबा जोङो बिसा मानसिया बांलांबाय थानोसै जोंहा ओरै खमायलांबाय थानोसै 10,000नि थाखायनो जोंना हाबा जागोदानफ्रा फिसा सानसेल' खांसै मा जागोन बियो बे 10,000नि थाखाय फिसा 3 खांनांगौ 2 खांनांगौ फिसाखौनो खांथायला मा जागोन बे दाना जाथिया जोबलांगोन ना जोबलाङालै जोबलांगोन ओंखायनो बे 10,000नि लबाव बै 1200 थाखानि लबाव जों जाथिखौ दाफान रायजो राजाफोर जाथिखौ दा फोजोबस्रां दिनै प्रमद बर'आ दिनै जाथिखौ सेस खालामखांबाय हाया बे जोंनि आखायाव गैला दा आसाम गभर्नमेन्टनो हरबाय बिटिसि सेक्रेटारियेट पावार गैला इएमफोरनि पावारा दानजाजोब्बाय आरो मा नांबावगौ बेलाय दिनै प्रमद बर'आ राजिया दिनै सुक्तियाव लिरनाय मोनसेबो दफा मावजाला कलेज जानांगौ इउनिभार्सिटि जानांगौ मोनसेबो हाला होनबाय कस फेक्टरि दिनै बै माबाफोरखौ एनआइटि टेनआइटि नेरिम जाला नोंथांमोननि चिराङाव एडिसनेल माबा जाला नबोदया बिद्यालय जाला मोनसेबो जाला दिनै बेखौ लिरनानै होजाबाय थेवबो लाजिया बिराद सान्थि फैबायनो बिराद डेभेलप जाबायनो माखौ जे बानायनानै डेभेलप जादों होनग्राथाय आं बुजिया दाबो बुजिया माखौ डेभेलप होनो बे बुजिया लामा दालां मोनसेबो बानायनो हायाखै डेभेलप जाबायनो सान्थि जाबाय होनबाय थादों सान्थि असान्थिया सोरथो खालामो आन्दलन जाबा असान्थि जाखायो नङा होमबा आन्दलन जाबा असान्थि जाखायो गोदो बिएलटिआबो थानाय समाव असान्थि खालामदों बिएलटिआ सुक्ति खालामदों हाथियार गथायदों नङा होमबा एनडिबिफ्रा दावहा नांदों दावहा नांबा असान्थिया जाखायो देशआव नङा होमबा बेलाय जाथिखौ बासायनायनि थाखायसो जाथिखौ रैखाथि होनायनि थाखायसो बिथांमोना दिनै दावहा नांदों भारत सरकारजों नङा होमबा जोंनि बे हाखौ मोननो थाखायसो बड'लेण्ड रायजो मोननो थाखायसो दावहा नांदों बे समावलाय दावराव दावसिया एनै जाखागोन दा दावराव जानायनि दायआ हाग्रामानाव जोबनो हाग्रामाया रायजो होनो हायो हाग्रामा गावनो रायजो बिनानै दिनै बड'लेण्ड मोनाखिसै बिटिसि सुक्ति खालामदों बे एनडिपिफोर दंबावो एबसु आन्दलन खालामलांबाय थादो बे लामा गारबोदोंना गारबोआखै जों बिएलटिआ हायाखिसै एबसु आन्दलन खालामफिनथों दिनै बेबायदि लामा गालांदों गालाङाखै फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभथ' लिरना गारबोआखैना बिएलटि सुक्तियाव लिरनाय दं नामा जोंनो बड'लेण्ड नांला होननाय लिरनाय दंसे गैया सानसुमा खुंगुराबो बै समाव लिरना गारबोआखै बिएसि सुक्ति जाबा जोंनो बड'लेण्ड नाङा होननानै ओंखायनो बिएलटिआ आन्दलन खालामफिननो हादों एबसु आन्दलन खालामफिननो हादों हाग्रामा महिलारि खाम्फासाराबो बड'लेण्ड नांला होननानै लिरना गारबोआखै आन्दलना जाबाय थागोन जेनेरेसनफ्रा खालामलांबाय थागोन जों बोरायगोन सेंग्राफोर खालामलायगोन नङा होमबा लामा गारबोबाय थादों दिनैबो एबसु हायाखै बेबायदि लिरना गारबोनो नाङामोन फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ लिरना गारबोनो नाङामोन दिनै मेरला सेंग्राफोर दङ नङा होमबा आन्दलन खालामनो ओंखारदों बनसु ओंखारदों नङा होमबा गोरों सेंग्रा सिख्लाफोर बिराद मेलेम गोनांफोर ओंखारदों बिथांमोना आन्दलन खालामगौमोन ना गाव नङाबानो बर' जाथियाव गैला प्रमद बर'आनो जोबथा जाबायना बर' जाथिनि लिडार आन्दलन खालामग्राया दिनै जाथिखौ दिनै फाननानै फैदों रायजो राजाफोर दा बेबादि बेफारि मानसिनि सायाव जोंनि जातिनि भबिष्यत
बेबादि बेपारि बैखारि जोलैनि हांगार बेबादि जाथिखौ फोजोबस्रांग्रा मानसिनि आखायाव जोंनि जातिनि भबिष्यतखौ जों मालाबाबो होनो हाला रायजो राजा नोंथांमोन। होबावनो लुबैयो नामा? होबावनो लुबैयो? होबावनो लुबैया, रावबो लुबैया। दा जों बर' गामि दरफ्रोमबो हाबजोब्बाय क'क्राझाराव। बर' गामि मोनसेबो बाखि गैला। दिनै बयबो मोनसेल' थांखि लादों, बे प्रमद बर'जों जेबो जाला, बिटिसिआ पावार गैला, एबार बेनो भट होनो नांलाहाय। दिनै बुरि बुरि थखन थुग्रायानो होनदों, ना फाननानै मैगं फाननानै जाग्रा आइजोफ्रानो होनबोदों। बे फाफसि फैनानै जोंहा मैगंआनो फाननो हाला, बे फाफसि फैनानै खमला फिथाइयानो फाननो हाला, बे फैनानै अमा बेदरानो फाननो हाला, ना फाननो हाला। दिनै बेखौ बयबो रायलायो रायजो राजाफोर, बयबो रायलायो। जों रायलायनायनि खोथा नङा। दिनै सिगां दाख्लै जेसेबांनाखि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि टट' ड्राइभारफोर दङ दिनै रायलायफैदों, खाम्फासारजों आंजों नेतृत्व होनानै लिंहरना रायलायदों। बिथांमोना बुंजोबदों जों पेसेन्जार अनेकथा पेसेन्जार गाखोयो सार जोंनियाव होननानै। इउपिपिएलबो गाखोयो, बिपिएफबो गाखोयो, बिजेपिबो गाखोयो, कंग्रेसबो गाखोयो, बयबो सरकारखौल' रायनाय होनना बुङो। बयबो खालि इउपिपिएल दिनै सरकारखौल' लायो। बे माने सिप जानायनिफ्राय थाखा फैसायानो गैला, मा गैला, दिनै गथ'फोरखौबो मोजाङै फोरोंनो हाला। बे पापि सुनिया थैबा हामसिगौ होनलायनाय सिदाय खोन्थायै जाहैबाय। सैथो बाथ्राखौसो रायलायो। बे टट' ड्राइभारफ्रा जौ फाग्लाजोंबो दिनै लांफानांगौ जायोना जोंहा, जौ फाग्लाखौबो थिखोनांगौ जायो, बेमारिखौबो थिखोनांगौ जायो। सोर मा मा धरननि रायलायो खोनाजोबो आरो मालाय। दा बिथांमोना दाख्लै जोंनो रिपर्ट होदों बेबादि। दा टट' ड्राइभार 10,000 जन दंनो, बिथांमोना दाख्लै स्पष्ट बुंलांबाय 10,000 खमाव जोंनि न'खराव सोरनावबा साब्रै साथाम साथै बिदि भटार्सफोर दङ, बे भटखौ सारा मोनजोबगोन। दे थिग आसे, नोंसोर जुदि 10,000आव साथाम लाबाबो माबा 10,000आव 30,000 भट जायो। बे जाथि बरा ओरै थोरै दाजाथोंसै, नोंसोर प्रेस मिट खालामनानै बुंदो, बे नोंसोर खौसे खालामदो होननानै जोङो बिथांमोननो दिनै बुंहरबाय आरो मालाय। दा बिथांमोना एग्रि। होमबा दिनै बेबादिनो मोनफा मोनफा बे ड्राइभार एस'सिएसनफ्राबो रायलायनानै दिनै थिरां लाजोब्बाय। गोदो बिपिएफनि समाव गारि भारा लाथ'नो हायामोननो टेक्सि ड्राइभारफ्रा। नै गुवाहाटियाव थांनांगौ, नै सिलिगुरि थांनांगौ, नै बहाबा थांनांगौ, भारा बिराद जायोमोननो। दा गारिया ओरै संनानै थायो, नङा होमबा? नोंथांमोननि रुनिखाथायावबो गारि भारा गाग्रा दं खोमा, गैया होमबा? टेक्सि सेस दाम माजो। दाना इएमआइ हरनांगौ, हरनो हाला, बेबादि जाबाय। गारि विंगार फाइनान्सआव लाबाय, इएमआइ हरनो हाला, गारियाबो जाफिनबाय। बेफोरबादि अबस्था जादों आरो मालाय। दा ओंखायनो खुनु रायजो राजाया दिनै बन फाननायनिफ्राय जाग्रानिफ्राय आराम्भ खालामनानै दिनै गासिबो बे अफिसार थाखोसिम दिनैथ' साख्रिआवलाफ्रा रावबो होखायाखै, दा पस्टेल भट जागासिनो दङ। आंनो खोन्थाहरजोबदों बयबो, ओइ एवग्रायाव हो जोंहा होननानै, एवग्रायाव हो, ट्रेक्टराव दाहो, नङा होमबा? बेबादि सोलिगासिनो दं आरो मालाय। दा दिनै ओरै कंग्रेसनि माबा नुदां बेहाय आखाइ, कंग्रेसनि केम्पेनफ्रा बायजाबाय रायजो राजाफोर। मैयासो प्रमद बर'नाव हाबनानै 10 कौटि थाखा 10 कौटि थाखा लानानै सिरि थाबायनो मोनथारजोब्बाय बे गर्जन मुसाहारिया। बेथ' बे सुबिदाबादि मानसिखा, गोदो एबसु आन्दलनावबो गैखाया, खारलाबायनाय। नैबे एनडिपिफ्रा सिजफायार फैब्ला बे मानसिखौहाय एक्सन कमिटि दादोंमोन ना जेब्रा बाबुनि, नङा होमबा? जेब्राबोथ' बिजेपिआव खालांबाय। बे जेब्रानि एक्सन कमिटियाव हाबफादोंमोन बे मानसिया। सुबिदाबादि मानसि, इंलिसआ बिराद फंनैसो रोंगौ, बेखौनो बिराद दुगा। इंलिस रोंबाखि गोरों जायो, नङा होमबा? इंलिसआबो मोनसे भाषासो, बिदिखौलाय जोंबो रायलायनो हायो, उफाय गैयाबा, नङा होमबा? जोंबो रायलायनो हायो, बायद' जायो। नों बै लण्डनाव थांबा 1 मास थाबा जोंनि जेबो रोङि लावखाराबो इंलिसखौ रोंहैखानांगोन, रोंनाङा होमबा? सासे लावखार गथ'आ बर'फोरनाव लावखार थाबाय थायोबा सावथाल गथ'आबो बर'खौ रोंलाङो, रोंलाङा होमबा? नेपाल गथ'फ्राबो बर' रोंलाङो। बेबादिसो मोनसे भाषा बेयो। इंलिस रोंनायखौनो जि दुगा, बाब जि दुगा इंलिस होनसै। बे मानसिया राजनितिनि खख' गियानानो गैया, बेबादि आरो मालाय। दा नै सुबिदा मोनबाय नालाय इलेक्सन फैबा खेबफ्रोमबो गेलेयो, फैसा लायो जिरायो, फैसा लायो जिरायो। दा बिदिनो जोंनि कंग्रेस नेताफ्रा दिनै सेस जाबाय। दा बिथां थांनाया लाब जादों आरोखि जोंहा। मानो होनबा दिनै बांगालफ्रा खुनु बै माबायाव बिबाराव भट होआ, बिबाराव भट होआ बिसोरो। गावसिनि आजान सिफायनाय, गावसिनि माबा बै माबानि बे बदरुद्दिन नाजमलनि बे बथल सुफुंनाया, दै सुफुंनाया, बेखौ बिसोरनिफ्राय दालाय हिलिं माबा प्रटेक्सन एक्ट ना माबा लाबोबायना, हिलिं प्रटेक्सन आइन। बे ख्रिस्टान गिर्जायावबो बे इलेक्सननि नामाव प्रेयार गाबनो मोनानो, बाथौआव नोङो बै इलेक्सननि नामाव प्रेयार खालामनो मोना जाहैदों। हिलिं प्रटेक्सन एक्ट बेबादि बानायबाय आरो मालाय। बेबादि मन्त्र रायलायनो मोनला, फुजा होनो मोनला इलेक्सननि नामाव, बेबादि आरोखि। दा बेबादिब्ला मा जागोन? धोरोमनि बिर'धि जाबाय, नङा होमबा? प्रेयारालाय नोङो जेखुनु टाइमाव खालामनो हागोन। इलेक्सन जागासिनो दं, आंहा फिसा लोमजादों, आं प्रेयार खालामनांगोन ना प्रेयार खालामनाङा, नङा होमबा? आं बाथौ आर'ज गाबगोन, आं गिर्जायाव आर'ज गाबगोन, नङा होमबा? आं मन्दिराव आर'ज गाबगोन, बांगालफ्रा मस्जिदाव थांगोन, आरो बेहायलाय मा हिलिं प्रटेक्सन बेलाय, नङा होमबा? भारतआ जाबाय सेकुलार रायजो,
गासिबो धोरोमफ्रानो गावबागाव धोरोमखौ लानानै दिनै फालिनो हागोन दिनै फुजिनो हागोन होनबाय थादों दा बिथांमोना धर्म बिर'धि सेकुलार नङा आरो मालाय दिनै ओंखायनो दिनै ख्रिस्टान मानसिफ्राबो दिनै बिजेपिआव भट होला बेबो जोंनि मोनसे प्लास पइन्ट